खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ गिबि खेबनि थाखाय स्पेननि बायजोआव खामानि मावनो थाखाय थियारि जादों टाटा एडभान्स सिस्टेमा गिबिसिन भारतारि कम्पानि जाय एडभान्स नेभिल सिकिउरिटि राडारफोरनि दिहुननाय आरो खौसेथियाव गावनि गोहोखौ दिन्थिदों लैथोनि आनजाद नायनायनि उनाव दावहारु जाहाजाव राडारखौ फसंनाय जादों आनजाद नायनाय समाव गुबुन गुबुन नेभिल आरो एयारलाइन प्लेटफर्मफोरनि हेफाजाबजों राडारनि गोहोखौ आनजाद नायनाय जादोंमोन सोलिबाय थानाय दिहुनथायखौ हेफाजाब होनो थाखाय कर्नाटकनि टाटा एडभान्स सिस्टेम मिरुआव मोनसे राडार इनस्टलेशन इन्टिग्रेशन आरो आनजाद नायनायनि सुबिदा फसंनाय जादों जाय गोबां बिबांनि थि समाव डिलिभारि खालामनो हागोन गुबुन फारसेथिं इन्द्रजों बे हेफाजाबनि सायाव बिबुंथि लाखिनानै टाटा एडभान्स सिस्टेमनि सिइअ आरो एमडी सुकरन सिंहआ बुंनाय बादिब्ला इन्द्रजों जोंनि हादोरगिरि एबा बाहागोदारिया भारताव राडार बानायनायनि गोहोखौ बांहोनायाव मदद होगोन नैथि खौराङाव दङ सिपि राधाकृष्णआ हादोरनि 15थि लेङाइ हादोरगिरि महरै समायखिरा लाबाय हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ सिपि राधाकृष्णखौ समायखिरा लाहोयो बे समायखिरा लानाय हाबाफारियाव मिरु मन्त्रि आरो बारग' लेङाइ आफादगिरिफोरजों लोगोसे एनडिएनि गासै दैदेनगिरिफ्रानो बाहागो लादोंमोन बे हाबाफारियाव बारग' लेङाइ आफादगिरि जगदीप धनखड़आबो बाहागो लादोंमोन लेङाइ आफादगिरिनि मासिनिफ्राय बिबान एंगारनायनि उनाव गिबि खेबनि थाखाय बेफोरबादि हाबाफारियाव बिथांखौ नुनो मोन्दों मख'नो गोनां बाथ्रादि बिबान एंगारनायनि उनाव धनखड़आ रायजो राजाफोरनि नोजोरनिफ्राय गोजानाव दंमोन 53सो साननि उनाव बिथांखौ मोनसे पाब्लिक प्लेसआव नुनो मोन्दोंमोन गुबुन फारसेथिं धनखड़आ लेङाइ आफादगिरिनिफ्राय मासिनिफ्राय हरखाबनो बिबान एंगारनायखौ लानानै हादोरनि राजखान्थि बिथिङाव गोख्रों सावरायनाय जादोंमोन धनखड़आ बेफोर गासैबो सावरायनायनि सायाव जेबो बिबुंथि फोरमायाखैमोन मख'नो गोनांदि शुक्रबाराव समायखिरा लानाय हाबाफारियाव नखर मन्त्रि अमित शाह रैखाथि मन्त्रि एस जयशंकर सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधान सावस्रि मन्त्रि आरो बिजेपिनि हादोरगिरि आफादगिरि जेपि नाड्डा बिथांमोनाबो नुजाथिदोंमोन थामथि खौराङाव दङ एबसुखौल' मानो गासै बर' माहारियारि आफादफोरानो इउपिपिएल दोलोनि हेफाजाब दं बे बाथ्राखौ बुंदों एमपि हिरनगोरा नार्जारी बिटिआरनि 39 नं 5 नय सेरफां बियाबनि बिजाथि रामकरण गौरनि जानानै रायजोसभानि एमपि हिरनगोरा नार्जारीया बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लादोंमोन आरो बे फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारियाव 3,000निबो बांसिन मावथि आरो मददगिरिफ्रा बाहागो लादोंमोन होनना बिथाङा फोरमायदों आरो बे खेबाव गिबि मन्त्रि जागोन होननानै विधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि बिबुंथिनि सायाव फिननाय होनानै एमपि बिथाङा बुङो दि बिजेपि दोलोआ सोरखार दानो हानाय नङा गुबुन फारसेथिं एबसुआ इउपिपिएल दोलोखौ उदाङै हेफाजाब होनायनि सायाव बिथाङा बुङो दि एबसुखौल' मानो गासै बर' माहारियारि आफादफोरानो दिनैनि दिनाव इउपिपिएल पार्टिनि हेफाजाब दं होनना फोरमायो हिंसायारि सोमावसारगिरिफ्रा पार्लियामेन्ट बिल्डिंखौ खहा खालामनायनि उनाव आरो काठमान्डुआव नोगोरमाखौ खहा खालामनायनि उनाव गोबां लाइमोन मावसोम हान्जाफोरा ज'ज'यै बाहागो लाफैनानै सिलिंखार जानायफोरखौ साफा खालामदों 10 सेप्तेम्बर खालि फरायसाफोर हारिनि मावसोम आन्जाफोर आरो मावथि सोद्रोमाफोरा संसदनि लांगोनायाव थानाय थुख्रा थुख्रा बायफ्लेनाय ग्लास आरो खामग्लिनाय दंफांफोरखौ बोखारनो थाखाय ज' जादोंमोन साखोन सिखोन नाजानाया जायगानि सुबुं समाजनि दैदेनगिरिफोर आरो फरायसा हान्जाफोरनि ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे खावलायनायजों जागायजेनदोंमोन नोगोरारिफ्रा मावसोम हान्जाफोरखौ बिसोरनि बावसोमनायनि थाखाय बाख्नायदों आरो बे जायगाखौ फोथांफिननो थाखाय फुंनिफ्रायनो खामानि मावदों रैखाथि हान्जाफोराबो दबथायनो थाखाय नङा नोजोर होनो आरो हेफाजाब होनो थाखायबो बाहागो लादोंमोन गोबां दावबायारि आरो हेफाजाबगिरिफ्रा बे नाजानायखौ सासे रैखाथि गाहाया थुलुंगा होनाय होननानै बुंदों एबा फोरमायदों जाय खैफोदनि समाव खौसेथि आरो जयै खामानि मावनायनि गोनांथिखौ फोरमायो फारसेथिं नोगोरनि माखासे ओनसोलफोराव दासिमबो नुनो मोनगासिनो दङ दाब दाब जायगायाव राजखान्थियारि दाङाबाजि नमो भारत एक्सप्रेसआ घन्टासेयाव 160 किल'मिटार गोख्रैथिजों खारो बे गोदानसिन रेलगारिखौ हादोरनि बयनिख्रुइबो गोख्रैसिन रेलगारि महरै सिनायथि होनाय जादों दासिम गतिमान एक्सप्रेस आरो वन्दे भारत मोन्नैबो सेमि हाई स्पीड ट्रेनफोरा जौसिन मासियाव दं मोनफ्रोमबो थिखानाय लामायाव घन्टासेयाव 160 किल'मिटार गोख्रैथिजों खारगासिनो दं नाथाय जुन 2024 आव फोसावनाय गाइडलाइननि उनाव बेफोरनि गोख्रैथिखौ घन्टासेयाव 130 किल'मिटार खालामनाय जादों बेराफारसेथिं नमो भारतआ दा सायख'जानाय लामाफोराव घन्टासेयाव 160 किल'मिटार गोख्रैथिजों खारनो हमदों नमो भारतआ मोनसे जोबोद गोदान मुगानि रेलगारि सोलिबाय थानाय रेलगारिफोर बायदि बियो मोनसे थि सम बादियै खारनाय नङा आरो सीट रिजार्भेशननि गोनांथि गैया
बेनि अनगायैबो बेयो मेट्र' सिबिथाइफोरनिफ्राय गुबुन गोजौ गोख्रैथिजों खम थाथ'नायजों लोगोसे गोलाव जानथाइ दावबायारिफोरनो जाग्रा आदारबो होयो। 21 अक्ट'बर 2023 आव 17 किल'मिटार गोलाव गिबि गोनांथि गोनां खोन्दो जागायनायनिफ्राय उननिफ्रायनो बे सिबिथाया 1.5 मिलियननिबो बांसिन नोगोरारिफोरखौ गाखोहोनो सुबिदा होदों, जाय मोनसे गाहाय ओनसोलारि हान्थामेला राहा महरै गावनि जायगाखौ गोख्रों खालामदों। कच राजबंशी हारिनि सुबुंफोरा अनुसूचित जनजाति थामहिनबा एसटी मर्यादाखौ दाबिनानै मोनसे रेली हेंथायै पुलिसनि मावफारिया लानाय उनाव सोनाब आसामनि धुबुरी जिल्लायाव बृहस्पतिबार थामहिनबा 11 सेप्तेम्बर खालि 12 घन्टा बन्द खालामनाय जादों। अल कच राजबंशी फरायसा आफाद थामहिनबा आक्रासुआ बुधबारनि मोनायाव रेली समाव पुलिसनि अजद होनाय जाब्रबथायखौ हेंथा खालामनायखौ बन्द खुंदोंमोन। सिलाराय कलेजनिफ्राय जागायनानै गलगगन्ज बाजार फारसे थांनाय बे रेलीखौ पुलिस आरो पेरामिलिटारि हान्जाया होबथायो, जायनि जाहोनाव दाङाबाजि जायो आरो उनाव लावथिजों गाग्लोबो, जेराव आइजोफोरजों लोगोसे 100 बांसिन सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादोंमोन, जेराव इजगड मन्त्रि बरुआ देहा फाहामसालियाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होगासिनो दं होनना मिथि मोनदों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बिटिसि राजखान्थिनि खौरां। जों बयबो मिथिगौ 2025 नि बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया फैगौ 22 सेप्तेम्बर खालाराव खुंजागोन आरो दिनैनि दिनाव बिटिसिनि मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफ्रा फैगौ बिसायख'थिनि थाखाय गोख्रोङै साखाफारा जानायखौ बे समाव नुनो मोन्दों। थारैनो बिटिसिआव बबे मोनसे राजखान्थि दोलोनि सोरखारा फैमारगोन? 2025 मायथाइयाव बिटिसि बिसायख'थिनि उनाव बिटिसिआव सोर जिरायगोन सिएमनि मासियाव? नोंथांमोना सानोना रन्जन दैमारिनि बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया बिसायख'थियाव गोबां मासि लानानै सोरखार दागोन आरो अनजालि दैमारिया बिटिसिनि चिफ जागोन होनना नोंथांमोना सानोना? नोंथांमोना सानो नामा बिपिएफ दोलोआ फिन आरोबाव मोन 40 बियाबाव मोन 21निबो बारा बांसिन हाइस्ट मेजरिटि लानानै सोरखाराव फैगोन? नोंथांमोना सानोना प्रमद बर'आनो फिन आरोबाव बिटिसिनि चिफ जागोन? बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव गोबां समफोरावनो बिपिएफनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया मोन 21निबो बारा बांसिन मासि देरहासार जानानै थामहिनबा देरहानानै सोरखार दाफिनगोन। नाथाय बेसेबां सैथो? बेबायदिनो प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखाराबो फिन आरोबाव सोरखाराव फैफिनगोन थामहिनबा इउपिपिएलनि सोरखार जागोन होननानै बुंबोबाय थादों बिथां प्रमद बर'आबो। नाथाय सोरनि दखलाव फैमारगोन बिटिसिआ? बे सोंलुआ गोबां बर' रायजो राजाफोरनि गेजेराव नुजादों। थांनाय 2020 मायथाइनि बिटिसि इलेक्सननि फिथाइखौ नायोब्ला बयनिख्रुइ बांसिन मेजरिटि लानानै देरहादोंमोन बिपिएफ पार्टिया, जेराव बिपिएफआ मोनदोंमोन हारसिङैनो मोन 17 सिट, जेराव बिपिएफ पार्टिया हारसिङैनो सोरखार दानो थाखाय मोन 4 मासिनि गोनांथिमोन। इउपिपिएलआ मोनदोंमोन मोन 12 आरो बिजेपिआ मोनदोंमोन मोन 9। बेनि उनाव 3 खनायारि सावरायलायनायनि गेजेरजों इउपिपिएल, बिजेपि आरो जेएसपि जथायै सोरखारखौ दादोंमोन। नाथाय बे खेबाव थामहिनबा 2025 आव बबे मोनसे दोलोआ बिटिसिखौ दैदेनगोन? बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।